खुलुमबाय बड'लेण्ड रादाबाव बयखौबो बरायबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदानै लुफामजानाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम नब्लांखौ दिनै बेखेवबाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै अडिट'रियाम नब्लांखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइयाव बिटिसिनि लोगो गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारिनि आखाइजों गायसनजेननानै लुनो लानाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम नब्लाङा आद्रा लुफामनानै थादोंमोन। आद्रा लुफ्रामनानै थानाय सावराय नब्लांखौ थांनाय 2020 मायथाइनिफ्राय बिटिआरआव गोदान खुंथाय महरै सामलायबोनाय प्रमद बर'नि खुंथाय सरकारा गोदान मोनसे जौगा थाखोनि आदबजों लुफुंबाय। बे गोदानै लुफुंजानाय सावराय नब्लांखौ दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि आखाइजों बेखेवनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया मोनसे जोबोद समायना अडिट'रियामखौ दिनै मोननो हाबाय आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थासारिखौ सिगांनिफ्राय साबसिन जौगानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझाराव गंनै मुलुगसोलोंसालि जानो थांगासिनो दङ। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो गंसेया क'क्राझार मुलुगसोलोंसालि। फैबाय थानाय समाव बे मुलुगसोलोंसालिखौ मुलुगनां थाखोआव लांनो हायो, बेनि थाखाय मास्टार प्लान बानायगासिनो दं होननानै बुंथिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियाम बेखेवनाय हाबाफारियावनो भाइस चेन्सेलर डक्टर बिएल आहूजा, रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो बिबुंगोराफोरजों लोगोसे फरायसाफोराबो बाहागो लादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जि मोनसे अडिट'रियाम हास्थायबाय थादोंमोन, जि अडिट'रियामखौ लुनायनि मुङाव आगोलनि सरकारनि समाव कन्ट्रेक्टरा वालखौ होनानै गारनानै दोनदोंमोन। बेखौ जोङो उनाव थिक खालामनानै रिडिजाइन खालामफिननानै लुनानै बरननाय जाबाय आरो सानसे उनाव फैगौ 16 तारिखआव बिथांमोना कनभकेसन दङ आरो कनभकेसननि सिगां दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय आरो जोबोद मोनसे समायना अडिट'रियाम दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिया मोननो हाबाय आरो बे अडिट'रियामखौ लुनायनि उनाव इउनिभारसिटिनि जि इनफ्रास्ट्राक्चार बेयो आरो आगानसे आवगायलांबावबाय आरो इउनिभारसिटिनि स्टेटासा जोबोद जौगाबाय। आं बेखौ नुनो मोन्दों। जों मिजिंथिदों जे जोंहा क'क्राझाराव गंनै इउनिभारसिटि जानो थांगासिनो दङ, गंसे बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो मोनसेबाव क'क्राझार इउनिभारसिटि जानो थांगासिनो दङ। नाथाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया गोजामसिन हिसाबै बे इउनिभारसिटिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो सरकारा खामानि मावगासिनो दङ। बिनि एकाडेमिक्स, बिनि इनफ्रास्ट्राक्चार गासैखौबो जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बे हिसाबै थांनाय बोसोरनै बोसोरथामाव जिखिनि नांगौ गोबां माने बेवहाय इउनिटफोरखौ मेडिकेल इउनिटनिफ्राय लानानै इउथ अफिस लानानै गोबां जिनिसफोरखौ बेवहाय लुनानै होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव बे इउनिभारसिटिखौ जाहाथे मुलुगनां थाखोआव लांनो हायो, बेनि थाखाय मोनसे गिदिर मास्टार प्लेन बानायनो थाखाय भाइस चेन्सेलर आहूजा बिथाङा सानगासिनो दङ। खमसे खम 100 करोड़नि माखासे बेवहाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बिनि मोनसे डिजाइन खालामगासिनो दङ आरो बेखिनिखौबो लुफुंनानै बड'लेण्ड इउनिभारसिटिया जाहाथे सारा वर्ल्डनिनो स्टुडेन्टफोरनि मोनसे डेस्टिनेसन जानो हायो आरो बेवहाय जिखिनि टिचिं लार्निं प्रसेस, रिसार्च बे गासैबो जाहाथे मोजां एफेक्टिभ जायो, बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दं। हाग्रामा महिलारिया बुंदों नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।